Hai, hello, खुलुमबाय, नमस्ते, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनो आखायाव लादों मानास नेशनेल पार्क। जोंहा आसामनि मुंदांखा मोनसे बेयो नेचारेल बिउटि। दा फैदो नोंथांमोनहा आंजों लोगोसे जयै नायलांफादिनि। फै बिदिब्ला। बैयाव मोजां जागोन आब'आव। आब'नो मोजां। जों दा आब' रेस्टुरेन्टाव हाबनो नागिरबाय नै बे आब' बिब' गेदेरनाव। रेस्टुरेन्ट जोंहा दिल्लीनि आलासि दंफैयो। बे आलासिफोरखौनो जोङो मानास देखायनो फैदों। जाहैबाय नैबे आब' रेस्टुरेन्ट। जों बे आब' रेस्टुरेन्टावहाय ओंखाम जानो नागिरदों दा। ओमफ्राय जों नैबे जिपजोंनो बेरायहैसिगोन एबार। जिपजों थांगोन। ओंखाम जानो थांनोसै जोंहालाय आब' रेस्टुरेन्टाव। बेयाव गारि बुक खालामोनो, जिप गारि बुक खालामदों। खालामनोसै थांसै। बेयावनो बुक खालामो। जोंना गारिया नैबेनो 995। लांसै एबार मानास फार्स्ट टाइम। मानास Man of going to Manas. बिथाङा जोंना थाव सोखाबाय। कितना लीटर है यहाँ पे? 15 लीटर। लीटर कितना? 115। 20 किलो देखो ना। जारौ फुंनि समाव oh my god. Agan, saya bawa. Lagau, bir bay dana, bay. Mama. Kenal lah. Mama. Mama. Daing sisa may bani. Manas gate. Santri gaya. Hagrani raja tuh nunggu abis santri gaya. Beda. बेयाव एन्ट्रि फिस लायो। सान्थ्रि गाहायानो जोंना। बे जाहैबाय जोंनि आसामनि नामजादा गं थसेल' गोनां गान्दा। मा होनोमोनलाय बेखौ? रायन'। जोंना बाबुआ। दावराय। हाबजेनबाय रायजोफोर, जोंजों फैफादो उन नोंसोरबो नायनो गोसो दंबा, दाउसिन दाउला जिब जुनार गासिबो नायजोबनोबा। मा दाउथाय नामखौ मिथिला। जिखुनु दाउ आरोखि। पिकॉक नहीं है वो। पिकॉक है तो पिकॉक ही। मेल पिकॉक नहीं, फीमेल। दावराय। हाग्रानि अमा। फर्क। पिकॉक फिक होनो नामा?
kayak buffalo. बफेलो नहीं है मतलब मेल बफेलो को बासन कहते हैं हाग्रानि मैसो जोलाना जोलि ये मेल है कि फीमेल है बाइसन है तो मेल है मेल चलो आगे चलो आगे बढ़ो जोंना बाबुफ्रा चलो चलो आगे तो चलो ये जोंना बाबुमोना जाना तो पड़ेगा ही आगे थोड़ा आगे चलना चाहिए ना और थोड़ा आगे जाइए दो बिंदु कैमरा जूम नहीं हो रहा है होगा रे होगा फैगौ मासेया फैमिली खुशबू हो रहा है क्या हमें देख के वाह क्या कर रहे हो ओ ये दिंखियाखौ जायो माथो फुनानै हाखौ बुस्लायनानै जालालै गालांनानै थांसै नोंसोरखौ एबार दस्रा नायनोसैलाय एबार ऊपर में देखो जी नहीं जय हनुमान जी की जय mana baru jangan gue sam lagi sih Boriya location मानस रेस्ट लाफैबाय बेनिफ्राय गारि खारलांला नै जों हाबलांनांसिगौ बैथिं दै दङ ओरैजाय लामा बै गोजौजों थांजायो बै न'आव खामानि मावग्रा दोनफैदों बेवहाय खामानि सोलिगासिनो नोंनि सावगारि बोजब दङ आं लांगोनायाव लामा नायना लांगोनायाव लामा नायना मिथिला बुझि मोना नदी किनारे में ला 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 उसके दिल घर से निकलते ही कुछ दूर चलते ही भूटान का पहाड़ देखता है आं जोबथा रायजोसिम फैबाय जोबथा रायजोनिफ्राय थांफिनगासिनो दा न' फारसे थांफिनगासिनो नोंथांमोनहा आरो ओरै थांफिनायाव मा मा नुलांबावो बेखौ नायलांफिननोसै फैबाय थादो जोंजों लोगोसे थांफिनगासिनो जोङो फैफिनदो वापस जा रहा हूँ हम घर की तरफ फिर कितना चाहिए Nãy giờ là dọc theo thang mình sẽ ngồi được dừng cả mấy thác còn này không sang đó mày thấy đứng sẽ có lần sang lắm
बिफाङाव बानानै बिखाफोर जाब जुगुगु जुगुगु दाउथु गाबदों हनै आगै लुखारु दाउथु गाबदों दाउथु गाबदों आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव दाउबो लायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसाव माने हालाय मामा बुजिजासिनो जोंना सारा अखाफोर बैसागनि अखा दैजों हनै जोमै नायदाव दाउबो लायगौ हनै जुलि लायै लायै ना खुरसाव आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना जाथि बासि हौवा बासि फिसाय जबोला फाप नांगोन आगै सना फाप नांगोन आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना आंखौलाय गाज्रि दासानागै नोंखौबो गाज्रि साना रावनिबो नङा आगै रावनिबो आंबो नङा संसाराव थांबोला मोजां गाज्रि जोंनो जुलि जागोन आगै मैनागुरिनि सेवारि जुलि सना मैनागुरिनि सेवारि जुलि सना मैनागुरिनि दालाफे हाफांफां जिउनि सना है इदिटसो जाला जोब्बाय आंना खननाया बालसो हम लोग लोकेशन चेंज कर दिया हम लोग का शूट खत्म हो गया यहाँ पर और दूसरा लोकेशन पे जा रहा है हम लोग इधर देखो रास्ता ही रास्ता जंगल ही जंगल पैर ही पैर कुछ भी क्या बोलते हैं उसको जुनारखौ मा होनोमोनलाय जानवारी नहीं देख रहा है पंछी बोले है क्या पिया सुन ले चलो जल्दी चलो कक्राझार चमक रहे चलो जल्दी चलो बङाइगाव लगाव मैथाजों गाव गाबोन जालायगोन आलु फान्थाव आजा रे ओ मेरे दिलबर जानी दिल की प्यास बुझा जा रे ओ आजा रे हो नोरे you can la miraba rakyat sermanya treu na contra yo maga malo dele sole sela bena foreunang konai bina foreunang bena dawan foreunang kakrba in foreunang hati tukla hati tukla मा बिलाय दावालाय खिबु जामफ्राव oh my god नै जोख्लियाबो खिथु अबा हाबला ओइलाय ओइ दाउ फालोआ मानोबा बिरदों हाबलांबायसा नै मोनफैमारबाय जोंहा आबौखौ आबौ बोरायखौ oh my god आसामनि राजाया बेनो जोंना आरो नैबे आसामनि राजा बे जाहैबाय जोंनि आसामनि रानि नै जाहैबाय जोंनि आसामनि राजा खिफिबा थैनोहाय
खाथियाव दा थां ना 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 बिनि गङाव गं खोन्दाव गङा गन्थंआवसो दंब्रा ओइलाय दानसै गेन्दा अबाव थांनो आबौमोन खिथादो जिसिबिनि गस्ला गाननानै हाँ बच्चा जी हुक्का है ना अरे लगी बहुत बड़ी स्किन देखो स्किन लेदर स्किन है सही में लेदर वाली लेदर का है सेल्फिसो जालाबायलायबाय ओइनो जोंना राजाफ्रा फट' लानांगौलै जोंना हनै मुखुदा आयौ डेन्जारलै आयौ अरिजिनेलाव माथो होनो खर' खंख्ला मेगन गोनांलाय अरिजिनेलाव मा जायो बाबु नों मानो बेयाव सिथाबनानै थाखो महाराजा माय गड जयन्तखौ हमनानै लाबा खम साइज नुगोन बेयाव हमलाय आयौ अरिजिनेल नै खंख्ला खंख्लिथार दंफां होनबावबाय सासे माखै हाथायानो दङ नै हाथायानो नै हाथायखौ मोजां फुवाखै बियो ओंखायनो बिदि गजादों स' बिदिब्ला जोंहा काजिरङा नेसनेल पार्क दिन्थिनाय हाबाफारिया आंना एसेयावनो जोब्बाय फैसालि गोग्लैनायजों लोगोसे जोंबो न' फारसे आगान सुरलांफिनगासिनो दा नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो जय हिन्द